खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 19 जुन 2026 मायथाइ एबा 4 आसार दान 1433 मायथाइ सुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। बे सुक्रबारा नोंनि थाखाय धोन आरो जौगानाय जागोन। बिमा लक्ष्मीनि अननायाव दिनै नों हरखाबै गोजाम रां थिसननायनिफ्राय मोनसे गिदिर रांखान्थियारि मुलाम्फा मोननो हागौ। खामानि थिलियाव नोंथांनि खामानि मावनायनि आदबजों गोहोम खोख्लैजानाय मावख'गिरिफ्रा नोंथांनो मोनसे गोदान आरो गिदिर बिथांखिनि बिबान होनो हागोन। नखरजों लोगोसे धोरोमारि दावबायनायाव थांनो सानथांखि बानायगोन। बेलासियाव सासे अनजाथाव लोगो फैनाया न'नि आबहावाखौ गोजोन खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजों गुफुर गाब। वृषभ राशि। दिनै नोंनि सुबुंथिया जौगागोन आरो नोंनि समाजारि बेंखनआ जौगागोन। फालांगिनि बिथिङाव गोदान गोरोबथिफोर एबा बाहागोआरिफोरा नोंनि मुलाम्फाखौ गोबां गुन बांहोनो हागौ। आजै-आजौनि सम्फथिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया गोजाम गुलाय-गुजायखौ दिनै गावजों गाव गनायथि होनानै अरायसमनि थाखाय फोजोबनाय जागोन। जुलि जायैफोरा दिनै मोजां हाबानि थांखि लानो हागौ। सावस्रिया मोजां जागोन आरो नों गोसोआरि महरै जोबोद गोजोन मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रेशम गाब। मिथुन राशि। दिनै नों खामानियाव नोंनि सोरजिलु साननाय आरो मेलेमनि आबुं मुलाम्फाखौ मोनगोन। लोगोफोरजों गोदो-गोदायनि रायखांनाया दिनै जोबगोन, जायजों खामानिनि आबहावाया मोजांसिन जागोन। सोलोंसाफोरा बादायलायनाय आनजादनि मोनसे गोजोन फिथाय मोननो हागौ, जाय नखराव मोनसे फोरबोआरि आबहावाखौ सोरजिनो हागोन। रांखान्थियारि बिथिङाव नोंनि सांग्रांथिया मुलाम्फा जागोन आरो नों रां दोनथुमनायाव जाफुंसारगोन। रमान्टिक जिउआव मोजां मोननाया थाबाय थानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों फुरगेव निला गाब। कर्क राशि। दिनै नों गावनि देहा आरो आदारनि बागै एसे सांग्रां जानांगौ। बांद्राय खामानिनि गोख्रैथिनि जाहोनाव आथिंफोराव सानाय एबा देहायारि मेंनायनि जेंनाफोर थानो हागौ। दिनै सोरबा मिथिजायै सुबुंखौ मेगन खाना फोथायनो नाङा, नङाब्ला सिरि सुथुरफोरा नोंनि सावगारिखौ खहा खालामनो नाजानो हागौ। गोब्राब थासारियाव नोंनि जिउ लोगोरिनि मददआ नोंनि साहसखौ गोजौ लाखिगोन। दिनै रां खाथायनायखौ एंगारनाया साबसिन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गाइखेर गुफुर गाब। सिंह राशि। सिंह राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनै जिउ राहायाव मोनसे गिदिर आरो जारिमिनारि जाफुंसारनाय फोरमान जानो हागौ। जुदि नोंथाङा गोदान फालांगि जुरिनो सानगासिनो दं, अब्ला बैसोगोराफोरनि बोर ला आरो सिगांथिं दावगालां। जाफुंसारनाया रोखा जागोन। नों समाजनि माखासे जोबोद गोहोम गोनां सुबुंफोरखौ लोगो हमगोन, जायनि थाखाय नोंनि थाबथानाय खामानिखौ फोजोबगोन। नों गथ'निफ्राय माखासे जोबोद गोजोनथाव आरो मोजां खौरां मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गेरुवा गाब। कन्या राशि। दिनै खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय सनमान बांहोनायनि सान जागोन। मावख'आव नोंथांनि खामानिखौ गोजौ थाखोनि मावख'गिरिफ्रा बाख्नायगोन, जाय नोंथांनि जौगाथायनि लामा दिन्थिगोन। दिनै बबेबा बिजिरसालिनि एबा गोजाम दान्थेलायनाया नोंनि फारसे थिरांथा जानायनि गोख्रों जाथावना दं। हा एबा गारि बायनायनि गोजाम सिमांआ दिनै जाफुंसार जानो हागौ। नखरारि सोमोन्दोआ गोख्रों जागोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें बाथ' गोथां गाब। तुला राशि। दिनै भाग्यनि अननायजों नों नोंनि जिउआव मोजां सोलायनाय नुगोन। जुदि नोंथाङा गोजौ सोलोंथाइनि थाखाय गुबुन हादोराव थांनो नाजायो, अब्ला दिनै नोंथाङा माखासे मोजां खौरां मोननो हागोन। धोरोमारि आरो दानारि खामानिफोराव नोंनि गोसो गुदुङा बांगोन, जाय गोसोआरि गोजोन होगोन। फालांगियाव गोबाव समसिम गोग्लैबाय थानाय जेंनाया दिनै जोबगोन। बिमा-बिफानि आबुं मदद मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां निला गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंनो सानसेखौ एसे जोथोन आरो सहायनायजों हगारनो बोसोन होदों। गारि सालायनाय समाव गोख्रैथिनि सायाव नोजोर लाखि आरो गोख्रैथियाव जेबो गेदेर रांखान्थियारि थिरांथा दाजा। खामानि थिलियाव खामानिनि बांद्राय नारसिननायनि जाहोनाव गोसोआरि नारसिननायखौ मोनदांनो हागौ। बेनिखायनो खामानिनि गेजेराव जिरायनो थि खालाम। बेलासियाव ध्यान एबा फुजाया नोंखौ गोसोआरि गोजोन होगोन आरो गाज्रि साननायफोरखौ बोखारगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों सिन्दुर गोजा गाब। धनु राशि। हाबा जानाय जिउ आरो फालांगियाव बाहागो लागिरिनि थाखाय दिनै साबसिन सान जागोन। जिउ लोगोरिजों गावजों गाव बुजिनाय आरो मोजां मोननाया आरोबाव गोथौसिन जागोन, जाय गोसोआरि गोजोनथिखौ हमथाना लाखिगोन। गाव हारसिङैनो फालांगि खालामग्रा सुबुंफोरा दिनै हाथायाव मोनसे गिदिर गोदान अर्डार मोननो हागौ, जाय रांखान्थियारि ग्राफखौ बारायगोन। समाजाव नोंनि मान सन्माना बांगोन आरो नों गोजाम लोगोफोरनि आबुं मदद मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों हालदै गोमो गाब। मकर राशि। दिनै नों गावनि हेंथा आरो सुथुरफोरखौ आबुङै गादबगोन। बिसोरनि मोनफ्रोम आगानखौ फेलें खालामगोन। दिनै नों गोबाव समनि थाखाय जायखिजाया गोब्राब देहायारि बेराम एबा बेरामनिफ्राय बारग'नो हागोन। मावसोमग्रा सुबुंफोरा गावसोरनि गोब्राब मावसोमनाय एबा मोनसे जुनिया थुलुंगानि थार फिथाय मोननो हायो। मोनसे गोजाम थाबथानाय खामानिखौ हरखाबै सोरजिनायाव मेलेमनि मोनसे गिदिर बजाया रेजें जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोसोम फुरगेव गाब। कुम्भ राशि। दिनै नोंनि मेलेमारि आरो सोरजिलु गोहोआ जोबोद गोजौ थाखोआव जागोन, जाय नोंखौ गोब्राबसिन जेंनाफोरखौ हरखाबै फोजोबनो खाबु होगोन। स्टक मार्केट एबा जायखिजाया रांखान्थियारि बिथांखिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै सानबोलावरि गोबां मुलाम्फा मोननो हागौ। मोजां मोनलायनाय जिउआव गोदान थुलुंगानाय आरो रमान्सआ बारायगोन आरो नों गावनि लोगोरिजों मोजां सम हगारगोन। सोलोंसाफोरा सोलोंथाइनि बिथिङाव जाफुंसार मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि गासैबो गोसोआ नोंथांनि आराम, हा आरो बिल्डिंनि जौगानायाव जागोन। गोदान न' एबा सम्पथि बायनायनि सानथांखिफोरा दिनै गोख्रों जागोन आरो बे रादायआ जोबथा जानो हागौ। बिमानि सावस्रियाव सोलिबाय थानाय गोजौ गाहायआ आबुङै जोबगोन, जाय नखराव गोजोन बारहावाखौ सोरजिनो हागोन। खामानि थिलियाव बैसोगोराफोर आरो जुनियाफोर सानैनिफ्रायबो गोबां हेफाजाब मोननाया नोंनि खामानिखौ गोरलैसिन खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों जामुन गाब। अब्ला दिनैनि सानसेनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।